मादै मोनानि न'खौथ' जोङो नुदों। अबोजान गोजायनि बाबु बायला जिला जाजोबना दं आरोना। बेनिफ्राय आदैयालाय मा मावो नोंसालाय? आदैजों हाला। गुड आफ्टारनुन लोगोफोर, बेलासिनि गोजोन हामलायनायजों लोगोसे दिनै आङो दंफैयो सुबुनसिरि दैमानि खाथियाव थानाय मोनसे भीमपरा होननाय बर' गामियाव आरोना लोगोफोर। बिदिब्ला जोङो बे भीमपरा गामिनि नुथायफोरखौ एसे देखायगोन, लोगोसेनो जोङो बे गामिनि रायजो जानाय थागिबिफोरजों एसे सावरायगोन दे लोगोफोर। बेगुते दैमा गोजा दै, बेनिफ्राय नै ओरैजाय नै नायना ला खाथियावनो नैबे जाहैबाय बर'नि न'खर आरोना लोगोफोर। बै नुहुरनाया बर'नि न'खर। जों दसे उनाव बिसानाव थांबाय दं दै लोगोफोर। नैबे आदाया ना सारसिगोन आरोना लोगोफोर, जे जों नै दै सुबुनसिरिनि दालाय आरोना बे मोनसे मेन दैमाया जों दहाय ओरै नायनायखै थाबाय न' खाथियावनो आरोना लोगोफोर। बेनिफ्राय नै ओरैजाय एसे सिगाङाव फैबाय जोङो, नै ओरैजाय साखैजाय नैयो बेबायदि माबा जाबनाय बस्था जाबनाय दं आरोना लोगोफोर नै सेर सेराव। बेनिफ्राय नै बे आदाया ना सारसिगोन दै, नायना लानि ओरैजाय थांबाय दं आरोना सिगांखै। नै इयाव सारबाय, नायनि दै बेसे मोनो नाखौ। नै बेफोर नाव आरोना लोगोफोर, नै ओइनि ओरैजायबो नैबो नाव। এইখিনিত পানীটো আইৰণ ন? नाया फैदो आरोना लोगोफोर एबार नै दैमा खाथिनि न'खरसे बर' रायजो जागिरि मोननाव मोनफैबाय लोगोफोर। नै बेनो आरोना न'आ। नै बिसानाव एसे सोंनाय फिन्नाय खालामनि। मादै बेखिनि जायगाखौ भीमपरा होनोमोन ना? बगि नदि हालामनि सिङाव थानाय भीमपरा गामि ना? बेनिफ्राय मादै बे हाया बायना लानाय खोमा ना निजेनो? बेखौ बेसे गोबावसो जाखो बायना लानाया? 5 बोसोरसो जाबायना? बेयाव बिगायाव बेसे खरि सोलिना दं दा? 10,000आवनो लादोंना बोसोरबानि सिगां आरोना? दाथ' एसे बारा जाबाय खोमा? बेनिफ्राय न'खौ नोंसा आइबाय मोनबाय खोमा ना? मोननायावनो लानाय जादों। न' मोननायावनो लानानै इयाव लुदोंना? बेनि सिगाङाव अबाव दंमोनबा? ओरै सिगांखैना? इयो निजिनि हा नङामोन? बेनिफ्राय बेयावथ' पन्सायत लेभेलनि मानसिफ्रा गुथे माबासो खोमा ना? मिसिं गोजा खोमा ना? मिसिं गोजा ना? ZPC बेनिफ्राय प्रेसिडेन्ट, काउन्सिलर, वार्ड मेम्बार बिसोर गासिबो मिसिं गोजा? ZPC आ बबे गामिनिबा? बारनायनि, ओरैजाय बारनायनि, ओरैजायनि। बेनिफ्राय माबाया प्रेसिडेन्टआ? ओरैजाय बारनायनि ना? ओमफ्राय काउन्सिलरा? ओरै बारनायनि ना? ओमफ्राय वार्ड मेम्बारालाय? बारनायनियानो गोजा गासिबो? बारनायनि गोजा ना? खै नं माबा गोलैयो बियो वार्ड गोलैयोथाय? बारा मोजां मिथिया ना? सिङरि होननाय जायगायाव ना? ओरै दै बारनानै? दै बारनानैसो भटखौ हैनो थाङो। एकदम दुखु नांथाव आरोना। बेनिफ्राय माजों बारोबा ओरैजाय थांनायाव? नावजों बारनानै भट हैयो आरोना लोगोफोर। बेनिफ्राय न'आ नै बेबायदि आरोना अबस्थाफ्रा। नै बे जाहैबाय मेन न'आ बेनो आरोना लोगोफोर। आइ मोनखांबाय बिसा। बेनिफ्राय जोङो आरो गुबुन बर' न'खरफोरनियाव थांनानै एसे सावरायबावनि लोगोफोर। खुलुमबाय मादै। दे मादै मोनानि न'खौथ' जोङो नुदों। अबोजान गोजायनि बाबु बायला जिला जाजोबना दं आरोना। बेनिफ्राय आदैयालाय मा मावो नोंसालाय? आदैजों हाला। बेमार जानानै दं? मादै जामाबि जालांबाय, मावनो हाया। बेसे गोबाव जाखोबा बेमार जानाया? दिनै बोसोरनै जाबाय। बोसोरनै जाबाय। मा जादों? पेरालाइसफोर जादों नामा? नङा, थारमाने मानसिया बे आथिं फारथाम जदों। मा जानायबा? मोसौ बिगुंदों फाननानै बे रोदाया थारमाने बुथुमनोबो जायो बिसोरा बोराया। बेनिफ्राय मा मावना जायोबा? आं फिसाफ्रा बिदिनो एसे एनै हाजिरा मावना जाहैयो। हाजिरा मावो? साबैसे दं फिसाला? आंनि फिसाया साब्रै। फिसाला हिनजाव सानै, फिसाला सासे बहालि थांदों, सासे
बेंगलराव थांदों हाबा जाजोब्बाय फिसाजोफ्रा ओमफ्राय फिसालाफ्रा साब्रैयाव दा मा मावदों फरायदोंना फरायाखै सासे फरायाखै दे फरायाखै गिदिरा साब्रै फरायाखै साब्रैबो फरायाखै ओमफ्राय हाजिराफोर मावो सासे हारमोनसे दङ बहाल हिनजावानो ना आं खिथानो बाबु फरायाखै मा मावो इसोरलाय बिदि हाजिरा मावो ओरैनो बेलसा मारियो ना अबेबा हाजोफ्राव माबायाव अरुणाचल इटानगर थांलाबायो दै दाबो गथ'आ गाबोन सासेया 2000 हरगोन नामा 2000 हरगोन ओमफ्राय सासेया गाबोनना समफोर 3000 हरगोन सानैनि एकाउन्टाव हरगोन दै बिदि खस्थ' सोलिनानै दं दै बाबु खस्थ' मस्थ' सोलिनानै दं बेनिफ्राय माबानिथ' खेथि सेथि गैया बाबु ओमफ्राय जेनेबा बेबायदिनो फिसालाफ्रा हाजिरा मावनानै फैसा हरनायफोरजोंनो माइरं बायनानै बेबायदिनो न'खर सोलिनानै थायो आरो दुखुनांथाव ना ओरैजाय देखायलाय ओरैथ' एकदम नै दैमाया खाथिथार ओइनि जुम खालाम दैमायाबो ओरैबायदि खाथि नै लोगोफोर एकदम खाथिथाराव आरो ना ओमफ्राय नै न'खौ ओरैजाय देखाय न'आथ' एकदम खाथिथारावनो बेबायदि गोबाय गिदिर जाना दं आरो ना बिदिब्ला एसे आदैजों रायलायनि आदै खुलुमबाय आदै नोंथाङा सिगां बबेबा जायगायाव दंमोन नामा अदालगुरियाव दंमोन ना अदालगुरियाव हाबा जानानै बेयाव फैदों नामा बेयावनो हाबा जादों मादैजों बेयाव हाबा जाफैदों आरो ना अदालगुरिनिफ्राय फैनानै डाइरेक्ट बेयाव थाफैखादों मैदेर मावोमोन आरो ना बेनिफ्राय मा नोंथांना मा आसिया मा जादों होनना बुंदो आसियानो जदों आरो ना मा जाना जदों होनदो आदै मोसौ दिरुं फाननानै जेबो मावनो हाया आरो ना ओमफ्राय नोंसानिखौथ' जों नुदों एकदम न'फ्राबो माने बायला सिला आइवाइनि सार्भिस जायाखै नोंसानाव सिगां मोनदोंमोन आङो मोनदोंमोन ओमफ्राय सरा नङा दैया लांबायना लुखांबायमोन न'खौ लुनानैबो दैया लांबाय ओमफ्राय आङो 1.5 बोसोर थानो मोनदों 1.5 बोसोर आइवाइ न'आव मोननानै दैया गासैबो लाना थांजोबबाय आरो गासिबो हाबो लादोंमोन आङो आधा बिगा न'आव मोनदोंमोन ओमफ्राय दा इयाव न' लुनाया निजिनि हाना मालायनि सरकारनि माने जेनेबा हमना ला रिजार्भनि आरो ना रिजार्भनि दैमायाबोथ' खुनु भरसा गैया नालाय दैमा खाथिनि नालाय जेनेबा सरकारनि माबायावनो गोलैना दं आरो ना खेथि बाथिथ' गैखायानो बायनानै जायो आरो दुखुनांथाव आरो ना बाथौनि नुथाया बेबायदि लोगोफोर बेनिफ्राय नै न'आ बे मेन न' आरो ना नै ओरैजाय एकदम बायला सिला थिंफ्रा बायला जोब्बाय नै ओमफ्राय सिङाव एसे नायनोसै जोङो नै ओरैजाय उखुमानो गैया आरो ना एकदम गोबां दुखुनांथाव नै बेनि औवायाल' दं आरो ना थिं सिं जेबो गैया दरजा खेवना होलाय एसे दरजा खेवना होलाय बेबायदि आरो ना अबस्थाया नै न'नि अबस्थाया बेबायदि बेनिफ्राय नै ओरैजाय बेयावनो संनाय खावनाय सोलियो बेबायदि हायावनो उन्दुयो आरो ना लोगोफोरनो गोबां दुखुनांथाव आरो ना आदैयाबो माने लेंग्रा मानसि उपाय गैया खामानि सामानि मावनो हाया आरो ना बिदिब्ला लोगोफोरजों दा आरो मोनसे गुबुन बर'नि न'खराव थांबावनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफ्रा खुलुमबाय मादै गायग्रा हाफोर दंना गैया गायग्रा गैया ना ओमफ्राय मा मावनानै जायोबा दा बिदिनो गारि सालायनानै बेलसा मारिनानै बिदिनो जायो आदैया हाजिरा मावो आरो ना ओमफ्राय फिसाजोफ्रा फिसालाबाबो दङ बार सासे ओमफ्राय बेखौ मावा बिदिनो हाजिरा मावो आरो बेसे फरायदोंमोन फिसालाया बियो एबा मेट्रिक नांगौ मेट्रिकखौ होदिया बेनिफ्राय फिसाजोआ दा फरायबाय दं बेसेयाव फरायदोंबा दा इयो माबा फरायदो बिए फरायबाय दं बबे स्कुलाव फरायोबा लखिमपुर सिगां मा मिडियामाव फरायदोंमोन बर' मिडियाम हारसा मिडियामाव ना बेनिफ्राय मादै नोंथांखौथ'
रायलायनायाव एसे बर' नङा बायदि मोनदों नोंहा माने बर' राभा जादों बैसांसो आरो मिसिं आरो ना होमबाबो बर'जों हाबा जादों बेनिफ्राय नोंसानि आदैनि न'आ सिगां बबेयाव मोनबा ओइ बिम्फा इपाराव दं हिपाराव ना जोनोम जायगाया बबेयाव मोनबा जोनोम जागानो इपाराव इयावनोखा दैमानि ओरैजाय आरोना दैमा लांनाय ओमफ्राय फिसाला साबैसे होनदोंमोनलाय सासेल' फिसाला सासे फिसाजो सासे फिसाजोआ कम्फु गेलेयो एबार माने दिल्ली गेलेनानै गल्ड मेडेल मोनथाम मोनबाय फिसाजोआथ' पुरा मोजाङै बर' रोङो खोमा इबो रोङा इदिनो आरो इदिनो थथ' थाथा फिसालायाबो इदिनो बैसां बिफायानो बैसाङाव बुंबाय थायो बिफाया बर' जानानैबो बैसांसो बुङो होमबा एसे आदैखौ लोगो मोननायमोनबा रायज्लायजागौमोन दा गैयाब्लालाय होमबाथ' खेथि सेथि जेबो गैयाना हाजिरा मावनासो जायोना बेबायदिनो 12 मास मावनानै जायो खोमा ना होमबाथ' बिराद माने दुखुनांथाव ना जेने तेने सोलिनानै दं आरोना दे जागोन दे बिदिब्लाना जोङो आरो गुबुननि न'खराव थांबावनि एसे नैबेबो मोनसे बर'नि न'खर दै लोगोफोर जोङो बिसानावबो हाबनानै एसे सावरायहैनो आरोना नै न'आ बेबायदि आरोना अबस्थाया नै ओरैजाय बिदिब्ला जों बिसानावबो हाबनानै एसे सावरायनोसै खुलुमबाय मादै नोंसानि न'खौथ' जोङो नुदों माने न'नि अबस्थाफ्रा बारा मोजां नङा बेनिफ्राय गायग्रा हाफोर दंना गैयाबा बिदि गायग्रा हा इदि गैया बारु गैयाना गैया माने दैमाया लांजोबबाय आरोना दैमाया लांजोबबायना सिगां दंमोन बेनिफ्राय न'खौथ' जेनेबा लुनानै थानाय नुदों बे न' लुनाया नोंसानि निजिनि बिथाना ना माबा सोरनिबा हायाव आयदारि दङ बियो निजिनि बिथा नङा बारु इदिनो सरकारनि माबायाव लुना दंना बेनिफ्राय फिसाजो साबैसे दंबा सानै फिसाला सासे फिसाला सासे फिसाजो सासे फिसालाया गेदेर ना मा फिसाजोआ गेदेर फिसाजोआ बेसे क्लासाव फरायदोंबा क्लास 6आव फरायदों मा मिडियामाव फरायदोंबा एलपिआव नोंहा मा मिडियाम हारसा मिडियाम बर' मिडियाम हारसा मिडियाम ना बर' स्कुलथ' गैया खोमा इयाव ना इखिनियाव गैया बनदि दं आरो गोजानाव ना एसे माने थांनो उसुबिदा जायो खोमा ना उसुबिदा आरो फैसा थाखानि उसुबिदा ओंखायनो बेखायनो माने हारसा स्कुलावनो होदों आरो ना खाथि खोमा ना इयावनो खाथियावनो नामा हारसा स्कुला दा ओमफ्राय सिगां सासे इयाव थाङो ओमफ्राय सासे एकदम गोबां दुखुनांथाव आरोना बर' जानानैबाबो माने बर' स्कुलाव फरायनो हायाखै थाखा फैसानिबो खोथा दङ ओरैजाय गायग्रा हा गैया फारसेखै बिथा गैयाना बे मा मावनानै जायोबा बिदिनो हाजिरा मावो इटा माबानाय बोख्लायहैयो आदैया ओमफ्राय बिदिनो बन फानो दैमायाव बन फैयो नालाय गारियाव फानहरो बेनिफ्राय मादैया माबाफोर मावो नामा न'आव थानानै ओरैनो बिदि दा बर्थमान जेबो मावाखै सिगां मावदोंमोन बिदिनो दैज्लांफोराव मोनबाथाय हाजिरा मावो माइ साइ गायो खोमा ना बिदिखौथ' मावखानांगोन एसे एनै ना दा उफाय गैया बिदि मावो गोबां दुखुनांथाव आरोना आङो बे गामियाव फैनानै नुदों ओरैनिफ्राय आङो देखायबोबाय अकल फार्स्ट हाबनायावल' जोङो माने आइ न' लुनाय नुदों आरोना बेनिफ्राय बेफोरावथ' गैयानो जों जेसेबांखिनि नायदों ओमफ्राय खै घर दं इयाव बर'फ्रा जोंनियाव बर'फोरा 9 घर दं 9 घर दं ना ओमफ्राय बिसोरना हाफोर दंना गैयाबा गायग्रा हा बिथा बेबायदि गैजोबा दे 9 घरनियाबो गैयाना बिदिनो मालायनि माबायावसो बैसांफोरनि माबायावसो आयदार जानानै दं खोमा ना किसुमाना हा लादों आरोना निसाबो हा लादों बिसोरो माने सरकारनि आरोना थेवबा हा लादों आरो बेनिफ्राय नोंसा धोरोमा बाथौ नामा बाथौआनो बोलि बाथौ ना बिबारबा जोंहाना बिबार ना बेनिफ्राय बेयाव थाफैनायनि सिगां नोंसाना जोनोम जायगाया बबेयाव मोनबा आदैनिया जोंहानिया माने इखिनि दैमा गेजेराव दंमोन आरो ओमफ्राय सानै बिमा बिफानि अबावमोनथाय आं इखौ मिथिया बारा मोजां मिथिबाङा आरो जोंना माने इखिनियावमोन आरो नोंसानि माबाया आरोना अरिजिनाल नङा ना आं माने मोनफैनाय आरो खेमनै जोंना माने गरा गिसि गाबाय माने बिदिनो सरकारनि न' मोन्दोंमोन आरो जोंहा माने बिहावनि नामाव मोन्दोंमोन आरो ओमफ्राय मास मोनसेबो थानो मोनदिया बेनो ओमफ्राय दैमाया मानानै खहायना लांबाय दा बेनिफ्राय दाथ' जेनेबा बेबायदि आजिखालिथ' अनलाइन सार्भे जायोना बेबायदि अनलाइन सार्भेफोर खालामगोन ना खालामाखै दा जिअ'टेक न'नि जिहेतु खालामदोंमोन बारो ओमफ्राय दा मोनगोन ना मोना मिन्थिया आरोना बबे न'खौ लानानै खालामदो बे न'खौ बेखौ न'खौ माबानानै खालामदोंना ओमफ्राय न' मोनोबाथ' बिथाफोरखौथ' गावनि जानांगौ नालाय दा बबेयाव लुनो सानदों नोंसालाय न'फोर मोनबालाय बिदिनो मोनबा मा सानो फैसा थाखा मोनबाथाय माने अबेबा एसे बायनानैब्लाबो अबेबा लुनांसिगोन आरोना लानो होनना सानदोंमोन आरो बेनिफ्राय आदैया बबेयाव खामानि मावनो थांदोंबा दिनै
बे माबा हारसा गामिखौ जायो माने गेरगिरिया गामियाव मा खामानि मावहैदोंबा इटा खामानि बोख्लायो आरो इटानि। इटा माबानिफ्राय लाबोयो ओमफ्राय गारियाव गारिनिफ्राय बोख्लायो इटा बिदिनो मावना जाबाय दं आरो उफाय गैया ना ओरैजाय फिसा फिसौ फरायनायावबोथ' फैसा नांगौ फैसा नांगौ फारसेथिं गायग्रा हा गैया गैया बेयावबो आख' जानो थाखाय माइरं बायदिसिना थाव संख्रि बानलु बायनांगौ गोबां दुखु नांथावना जोंनि बर' हारिनि रायजो राजाफ्रा दासिमबो माने एकदम गोबां दुखु दाहायाव संसार जाना दं आरोना बांसिनानो आं नुदों माने टाउन खाथि खाथिफ्राव थानायफ्राल' एसे मोजां बेनिफ्राय बेबायदिनो बिथोरफ्राव थानायफ्राथ' एकदम अबस्था गैया हाग्रा बंग्रा हा गोदानफोर बेबायदियावसो दंलाबायो आरोना बेखायनो आंबो माने दिनै नोंसिनि गामिखै एसे माने देखायनो होननानै फैनाय जाबाय आरोना मोजाङानो जादों जागोन दे बिदिब्ला ना खुलुमबाय अब्ला लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामबाय थाला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय मानसिफ्रानो गैया आरोना लोगोफोर गासिबो हाजिरा मावनासो जायो नालाय बिनि थाखायनो माने अबेबा थांजोबदों जि सासे सानै लोगो मोनदों बेखौबो जोङो हिन्जाव मानसिफोरखौसो लोगो मोनदों आरोना लोगोफोर बिनि थाखायनो माने बारा मोजां सोंनाय फिननाय बा बिथांमोनजों बारा मोजां रायलायनो मोनदिया जुदि जोंनि गेदेर गोलाव सारमोना भिडिअखौ नायफ्लांदोंबा जाहाथे सिनायदोंब्ला एसे एनै अनसुंथाइ होबानो जाबाय लोगोसेनो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै गोजोन्थों।